ओमफ्राय आं जास्ट माने ब्र'मोनखौ एसे नायनो होननानैसो लाना फैदो इसोर आरो क'क्राझारनि ना एसे सिनाय मोना आरो बारा मोजां जायगाफोरखौ नुवाना सब बिबार गोजानैफोर गासैबो आंनि सेराव थानाया इथिंगालि गोलाव बिबार गोजा आरो इथिंबो तामान गोलाव बिबारफोरा ओमफ्राय মই ৰঙিয়া পৰা আহিছে মই মানে এতিয়া গাড়ী চাৰি অলপ সাইড দিবা কাৰণে থাকছে আৰু ন ভালে হৈছে দে गगामबाय थादो स' गासैनिसिमबो गुड मर्निं एखानसे माने सानबाबो तामान सान्दुं दुंगासिनो दङ आरोना गोसा सान्दुं एन'खा सान्दुं दुंबाय थादो एखानसेया बुंनो नाङा दे भाई बोथोरा मोजां गोजां बोथोराव बिदि सान्दुं दुंनांगौ माने मोजां दा ग्ल'भ्स गानना लानोसै रानि जेकेट गानना लाखान्दो माने डिमाकुसियावसो थांगोन आङो आङो क'क्राझाराव थांदोंमोन ना ओमफ्राय ओजानि क'क्राझारनि माने लोगो फैदो आरोना ओमफ्राय दा इ लोगोखौ आं एसे माथो हैनो थांनि ओमफ्राय एसे बेरायहोनो लांनि आङो माने इसोर जोंनि बाक्सायाव इदि गोदै फैबाय थायाना खानसे खाननै इदि गोदै फैयो बेरायनो मोना सिनायबो मोना दा एसे लाना थांनि आङो ओमफ्राय लाना थांनानै बरियानो मोननैसो भिउ खिथिहैनि आङो इसोर बिश्वकर्मा गासैनिबो नाम लानानै दिनै गारिखौ स्टार्ट खालामनोसै मजा खिन्थु बोथोरा दिनै बिश्वकर्मा स' गाइस ओमफ्राय दा बर्थमान आं न'निफ्राय ओंखारबोबाय दैलि ब्लग खालामनाया इजि नङा दे गाइस दैलि ब्लग खालामनाया इजि नङा दिनै भिडिअ खालामबाय न'आव मोना मोनफैखायो ओमफ्राय न'आव मोना मोनफैबाय भिडिअ इडिट खालामबाय ओमफ्राय दुब्ला आरो फुङाव भिडिअखौ हेगारबाय ओमफ्राय आरो डाइरेक्ट भिडिअ खालामनो थांलायबाय ओमफ्राय हराव फैलायबाय दुब्ला बिराद खस्थ' आरोना बिराद खस्थ' अब्लाबो नोंथांमोननो दैलि ब्लग होबाय थायो आङो स' नोंथांमोना भिडिअखौ जोबनालासे नायबाय था सापर्ट होबाय था होनबानो जाबाय खस्थ' नायदो बे खानसे खिन्थु गारिया दैलि सलायखादो खिन्थु मबाइलखौनो सोलायनो बावबाय थादों आं गाबोन नङाबा समनिया सोलायथारसिगोन आं मबाइलखौ ओमफ्राय आंनि गारिनि एगजस्टखौ एसे हाफ्लंनायखाय साउन्डखौ बाय बेलेगबा खोनादो दे खिन्थु आंनि भिडिअ दा मोजां पिकआप खोनायाखै इखौ मिथिया खिन्थु साउन्डखौ एसे बेलेग खोनाथारदो आं मिथिथारदो माने हेलमेट गानना लाबाथाय साउन्ड गोमनायखौ हेभि खोनायो आरोना ओमफ्राय दा जियानो जाया मानो गाइस आं दा जेबो बुंथ'लायथ'ला इ दुब्लियावथ' रास्तायाव खदाय भिडिअ खालामबाय थायो आङो नोंथांमोना बरिं नांगोन आंखौ इयाव भिडिअ खालामबाय थायोबा आं एबार खाननैसोआ नैखिनि रास्तायाव बारा भिडिअ खालामला नङाबा नोंथांमोना बरिं जागोन आरोना माने दैलि न'निफ्राय ओंखारोबा आंहा बे दुब्लिनि रास्तायावनो माने भिडिअ स्टार्ट जाबोखायो नालाय बेनोसै आरोना बेफोर गामिखौथ' खिथिबायानो थाखायो आङो दा जियानो जाया मानो गाइस आं दा इयाव बारा भिडिअ खालामबाय थाखाला खाननैसोआ ओमफ्राय डाइरेक्ट मेन र'डआव लोगो मोनगोन नोंथांमोना दा बर्थमान मोनसे लकेसनाव मोनफैबाय तामान पेसाब खालामनो ओंखारदों माने इनोसै आरो गारि सलायनानै दै लोंबाय इनोसै आरो माथो बुंबावनो खिन्थु गारिखौ दिनै तामान फालिखादों आं मानि थाखाय फालिनो मोजां जादों माने आङो नैखौ हाफ्लंनानै लादोंना इखौ हाफ्लंनायनि थाखाय आवाजआ बिराद ओंखारदों आरोना फालिनो बिराद हामदों गारिया दिनै फालिबाय टायाराबो बाय जामनायसो बावद' हासना लाग्रोनोसै आङो एसे इनिफ्राय बरिया थांनोसै खिन्थु नैखिनि भिउआ तामान बेस्ट मजा भिउ एक हेभि नांखायो माने भिउखौ बरियानो हेभिखा लाइभआव हारसिंनो राइड खालामनांगौ दे रं राइड खालामबाबो आंथ' एबार हारसिंनो खालामखासिगोन आं दा जियानो जाया मानो गाइस आं बरिया बुखिलांबाय थागोन दा इयाव पेसा खालामना लाग्रोनि आं रावबो गैयावनो মই ৰঙিয়া পৰা আহিছে মই ওদালগুৰি যাম ওদালগুৰি মই না মই ইউটিউবত ভিডিঅ' দিয়ে মই চাই না চাই নুকুল ব্লগ মোৰ চেনেল নামটো চাবি
ইউটিউবত সার্চ করলে পাই যাব অলপ মানে পেশাব করছিল এতে চ্যানেলের নাম কি? নুকুল ব্লগ ব্লগ। অ এতে কিবা কাম কৰি আছে নাকি দাদা কি কাম কৰি আছে এতে জিসিবি গাড়ী কাম কৰি আছে না দলং চলং বনাইছে নাকি নহয় এটো কুচুবাৰী কচুবাৰী লৈ যাম মেডিকেল কলেজ বনাওঁতে ঠিক আছে দে মানে এতে গাড়ী চাৰি অলপ চাইড দিবৰ কাৰণে থাকছে আৰু ন ভালে হৈছে দে দে থাকবি দাদা কমেন্ট দিবি কমেন্ট So guys, yo saसे माने यो ट्रेक्टरनि थाखाय खामानि मावबाय थादों आरो ना माने तामुलपुर मेडिकेल कलेज बनायनो थाखाय यो हालांबाय थादों ओमफ्राय इसोर यो माने खामानि मावबाय थादों ओमफ्राय आङो यो हासन थांदोंमोन ना ओमफ्राय सोंदों आरो मा खालामदो मायाव थांनायदो मा खालामो नों होननानै आं बुंदों दा बर्तमान थिंगाले बरकाजुलि ना मा टि स्टेट इथिंगाले हाबबोबाय ओमफ्राय दा लोगो सासेनि न'आ माथिंगालेमोन कनफिउस जाबाय आङो ओइ मादो सनाजुलिया माथिंगालेमोनलै इथिंगालेसो ना दे सोंनो गोनां जायो आरो उपाय गैया लामा सामा मिथियाना आं फैबाय थाया बेफोर गामियाव दा आं बारा मोजां सिनाय मोनाना जायगाफोरखौ ओमफ्राय बरिया सोंनानै थांनो गोनां जायो आरोना थ' नोंथांमोनाबो आरोना बायचान्स मायावबा जुदि लामा सामा मिथियाबा ए लकेसन मायबा मायबि बेफोरखौ बारा माथा मारिनो नाङा फार्स्टआवनो सोंग्रोबानो जाबाय सोरबा मानसिनियाव नि उनावसो लकेसनखौ चेक खालाम मालाबा गामि भितरनि लामाफोरखौ लकेसनफोरा माने माथिंबा तेरा सोना होयो आरोना लाङो एक्सुवेलि लाङो लामाथिं थिखोनो खिन्थु माथिंबा स्लाइड दानना होयो एसे दा जियानो जाया माने गाइस ओमफ्राय दा आथिखालि होनदों आरोना सनाजुलि ना मा होनोमोन गामिनि नामखौ ओमफ्राय दा ब्रह्मनखौ आं लायनो थांनि बिसोर आरो इमान गोजाननिफ्राय फैदो फाग्ला क'क्राझारनिफ्राय फैदो बिसोरो होमबा इसोर लामाखौथ' आरो बारा सिनाय मोनखानाय नङा आंनो जुदि सिनाय मोनाखै खाथि मानसिनि जायगायानो होमबा इसोर गोजाननि आरो अबाव सिनाय मोनो बेनिखायनो लायनो थांनोसै आरोना आङो ओमफ्राय आङो ससे फैनो होनना बुंदों बिसोरो नाङा नोंसोर फैनाङा होनना बुंदों आङो ओमफ्राय दा बरकाजुलि माखिनियाव बा न'आ इसो दा मेन बुस्थुआ दा दे माने 1 नम्बर खनाजुलिनि तिनिआलियाव थानोसै आं न' राजा दखानाव थाकिम दे राजा दखान थानि आं दे थ' माने इसोरो दा दैया नैबे गामिनि आरोना एसामिस इबो खिथाना होबाय खानै खाथाम मानसिनाव सोंखायो दे आं रावखौबो लाजिखाया आरोना इफोर गोदै जानाय टाइमाव लाजिनो लाब गैखाया सोंखानांगो गाव माबा मोनसे जाना लादोबा बुंनानै ला नोंहा हेल्प मोनगोन नों जुदि जानानै बे सिरि थायोबा नोंहा हेल्प मोना इदि गोदै आरोना गासै बेनिखायनो लाइफआव मालाबाबो लाजिनाङा मानसिफ्रा अके दानो 1 नम्बर खनाजुलि मोनबाय आं राजानि दखानाव थाथ'नोसै दसे खमाय टाइम इसोर फैबाथाय ओमफ्राय बरियानो लोगो मोनसै आं स' गाइस दा बर्थमान आङो ब्रह्मनखौ लोगो मोनबाय ओमफ्राय ओइ बे स्कुटियाव साथाम गाखोबाय आरोना ब्रह्मना ओमफ्राय आंनो सासे दङ नैबे ब्र सासेया दा दसे समनिनो आङो नोंथांमोननो खिथिगोन जों दा ओमफ्राय बे हाउसआव लांनाय आरोना बा हेपि निउ इयार 2023 माने ख्रिस्टमास जागोन आरोना माने डिसेम्बराव जायो ख्रिस्टमासआ जिथुबा ख्रिस्टानफोरा फालियो आरोना खिन्थु इखौ हिन्दुफोरा फालियो आरोना थ' नायनोसै गाइस मा जाया आंथ' हिन्दुसो वाव भिउ गाइस भिउ जा स्टाइल नांदों आरोना भाई सब माने रोमैस्था गोजा आरोना दंफाङा रोमैस्थाया माने फिथाइफोरनि बेगरा गोजा जादों बेनिफ्रायनो थिंगाल नायबानो जाबाय साहा बागान आइनो दानफायजोबनाय ओमफ्राय थिंबो साहा बागान वाव क्या भिउ है भाई नजारा क्या स्टाइल है जय विश्वकर्मा के दै बारनायनि जागा मोनफैलायबाय नै वाव दा बायसायावलाय दैया बारा जाखाया जानाय एक्चुअलि होमबाबो एसे गोथौ हाबो आरोना बालाफ्राव वाव जागाफ्रा डेन्जार धुला जाना दोङो खिन्थु बालाफ्रा हाब्रुजोबो आरो एसे साखाफ्रा वाव मजासो नाङो सलायनानै वाव बया बोस्लिंदो खिन्थु न' मजा रास्ता गाइस जय विश्वकर्मा की जय हो जय विश्वकर्मा की जय हो
Oh my god, guys. Hausnya. Ai moनसे नों मा नगा होगोन नामा दा नगा खाबाय खिन्थु नों मोसानांगोन गेटआव खेबसे ट्रि हाउसनि गेट खाथियाव मोसानांगोन होमबासो गाखोनो मोनो नङाबा होआ थ' ब्र'आ जोंनिया नै ससमा गाननाय दे ससमा गानना ला है सिख्लाफोर दंसै इयाव ससमा गानना ला दा जोङो फार्स्ट राइन'खौ खोन्थिग्रोनोसै आरोना ब्र'मोननो राइन' इक' रिजर्ट आइ लाभ इउ ओरैनोलाय इदि गोदो टाइमाव बारा फायखाया जि फायो सासेयानो सेंग्रा सिख्लाल' फायो इयाव सेंग्रा सिख्लाल' खालि इनिफ्राय फायखानांगो दे इदि गोदो जायगाफोराव सेंग्रा सिख्लाफोरासो नायनो फैखानांगो ओमफ्राय फेमिलिफोरा ओरैनो फैनानै आराम पिकनिक सिकनिक जानो हायो आरो माथिंबा गेटआ नैबे आरोना गासिबो बरायबाय आरो वेलकाम टिकेटआबा बेसे लागोन गारिखौ जों मायाव दोननो आगोलावनो दोनसै न' ब्र' सान्दुं गोसाथार न' जायगाफ्रा वाव दाउआ नै नाइस बिउटिफुल ए बे ओंखार ओइ खेबगोन दै खेबजागोन ओइ बदना बदि जाजोबगोन ओइ बा डेन्जार दाउ दं रे गासिबो मोनसे दाउ आंनि गारि खाथियाव मोनसे दाउ फैदो गास आं गिबाय हैद आयौ मा एसे गिलु बालु दाउ बिलाय खेबगोन दै खेबबा हले मोदोमा दग्लासो थांखागोन हले आं खिथाखाबाय Wow. Yo. Mana seni daun nang mana kita kan ikan lagi. Sande. Mana mulai nina? Berapa mau jual jasa jalan. Ini nama resumai nak apa? Thailand sih, resumai ban tanah kan ni. Resumai. Ilai. Tiada kintu dawano. Sande. Siap jangan deh muka oleh mudah kharkan. Miguna goblok Berai beli dawa ye bay. Bangra, bau tananglah kerja. Kepgan. Bay hitna deh kintu no, muza nade kintu tak बहुत गदर kintu. Foto sama yang burlang. Kepbena. Kharbai sih tak Hena sor jubai bal tak isar masih muzang pura. Kok kerasar ni na? Kharbai bang. Kai. Nali cara macam na, kembali sundang lah, ibili lah samtar mu. Maza ni sekarang masih naik mana masih pura bay nukin gini kharbai sih. Bay, Raini ko rizodau. So mana guys, angga lama ya isbang muzan wana, bay sosial video kamu buat ada man bara kamu buat दा गोबांथ' मिथिखायो नालाय इखो फैबाय थाखायो बयबो ओमफ्राय आं जास्ट माने ब्र'मोनखौ एसे नायनो होननानैसो लाना फैदो इसोर आरो क'क्राझारनि ना एसे सिनाय मोना आरो बारा मोजां जायगाफोरखौ नुवाना ओइ थिंबाय ब्र' इदि खारबो बै यो येस मानो होनदो जायाखो मोजा इखौथ' सिनायखादो खेबसेबो आङो जा थांनाया बर'नि खाथायावबोथ' नुखादो नोंथांमोना आरो नै जोंनि आइथिंगाले सासेया बसायनि मानो होनदो जोंनिया बाक्साखो बरिया इनो होनदो बाक्साखो बाक्साखौथ' बेराय मोनबाखै जायखिया नोंसोरो मथा मथि सप्तासे थाबा पुरा नुजोबो नोंसोरो आरो जोंनि इथिंगाले ग्रीनलेण्ड बगामाथि दारागाव इफोरखौथ' नायनो आखा थासिगोन नोंसोरो नेक्स्ट टाइमाव फैबा आं इसिखौ मोजां देखायसिगोन माने इसोरो साडेनलि फैबाय हरसेनि थाखायल'सो ओमफ्राय दिनै ओइ मानसिफोरा बिराद हेन्डसाम ससमा गानो धेमालि नामा दा ओमफ्राय ओइ बे हाजो सानि लामाथिं एसे गाखोनो लांबावनाय आं इसोरखो ओमफ्राय गाखोनो लांनानै बरा भिडिअ खालामनानै थांसै आं नायबाय था वा दासादो नारना हो गोसो गोसा मानसिया खावबो बिलथायथोन गोसो नारना हो बा कम्पिउटार नांदो माबा हेलिकप्टार गाखोनाय बायदि मोनदो खोमा गावखौनो न' हैद जाला जाग्लायनोदो आरो नै गाय सेथिंगाले माबा दोङो दे गरायबो दोङो इयाव गाखोबा 50 थाखा करि लायो होनदो आरो ओमफ्राय दायो गराय गाखोथ'लायला ओमफ्राय इथिंगाले जों ओइ फोथिंगाले गिदिंना फैजोबबाय साफा
ओमफ्राय दा ट्रि हाउसावबो हाबहैबावनोसै ओमफ्राय इयाव नायथ'ला बारा इनो दानो थिंगालै इसोरखौ इयाव दसे खमाय रेस्ट लानो होबाय बिथांमोना बिराद नेंबाय गोलोमजोब्बाय आरो खावलायफोरानो जार जार जाजोब्बाय ओमफ्राय थिंगालायनो हागोन नोंथांमोनानो बिबारफोरखौ जि बराय बारना दोङो ना माने ट्रि हाउसाव बापरे बा ट्रि हाउस नङा दे गासिखौ रायनो क्रुजन होनना बुङो ओमफ्राय ट्रि हाउसा बै मोनसेयासो बैथिंगालै इयाव थांगोन ओमफ्राय दिनै गासैबो बिबारानो बिबार जेथिंबो बिबार बरिया कालारिं बेसां गोलाव बिबार दा इयाव कभार भिडिअ खालामनो बहुत मोजां जादों दे गाइस खिन्थु एखेबारे गोबां मोजां दे जागाया खिन्थु बहुत स्टेन्डार्ड इयाव जागाफोरा इथिंबो सोब बिबार गोजा बेसे थाबायनो इयाव लासै ओमफ्राय इथिंगालि थाबायनो हायो ओमफ्राय ओइथिंगालिबो प्रग्राम जाबाय थायो खोमा इयाव डेन्स सेन्स मोसानाय ओमफ्राय बाखि नैथिंगालि मोनसे माल बुस्थु दङ आरो माबा खामसोनाय ओमफ्राय नाइट केम्पिं माबा थाजोबनो हागोन आरो इयाव जानायफोर गासैबो आंनि सेराव थानाया इथिंगालि गोलाव बिबार गोजा आरो इथिंबो तामान गोलाव बिबारफोरा ओमफ्राय गोबां सान्दुं दुंदो स' जोबोर मोजां नांदों आरोना बहुत दिन जाबायमोन फैया बहुत दिननि उनाव ट्रि हाउसनो सरि रायनो इक'रिजनाव हाबबाय ओमफ्राय दा एबार जोङो डाइरेक्ट थांसै ट्रि हाउसाव स' नोंथांमोना जुदि इन्ट्रेस्ट दंबा नायलांबाय था ट्रि हाउस गेटनि खिथिनोसै ट्रि हाउसआव ओरैनो मा दङ न' दङ आरो इनोसै आरो फाइनालि जोङो दा बर्थमान ओइथिंगालि फैदोंमोन दहायो ओमफ्राय जोङो रायनोआव हाबदोंमोन एबार जों हाबनोसै एबार ट्रि हाउसाव नायनांगोन नोंथांमोना ट्रि हाउसाव ओमफ्राय ट्रि हाउस आरो खाथि जाखायो नालाय रायनो इक' रिजर्टनिफ्राय बेनिखायनो जों इयावबो एसे हाबहैखानोसै आरोना दिनै जागोन दे ओमफ्राय दा जोङो गासैबो फैदो जमानो आराम नायनो होननानै ओमफ्राय आरो इसोरो ब्रह्मना गाबोन न'आव थांगोन होननानै बुंदों आं बुंदों सप्तासेसो थाला होननानै इसोर आरो ओरैनो माने बेलेग खामानियावसो फैदोंमोन नालाय बेनिखायनो बारा हर थालानो इसोरो होमबाबो दा ट्रि हाउसखौ ओमफ्राय रायनोखौ बरा खिथिनोसै मोननैसो फट' थिखांनोसै ओमफ्राय बिदाय लानोसै आरो दिनै न'आव खिन्थु जायगाफोरालाय बिराद मोजां दे फट' थिखांनो थाखाय मोजां ओमफ्राय कभार भिडिअ खालामनो थाखाय मोजां आरो बाखि इमान मोजां नङा ओमफ्राय रुम सम थानो थाखाय मोजां आरो गोजाननिफ्राय जुदि सोरबा फैयोबा नाइट केम्पिं थानो थाखाय मोजां ट्रि हाउसआवथ' आरो गाव टें लानानै जुदि नाइट केम्पिं थांबा फैसा लाखाया गावनि टें लाबोबाथाय गावसोरनियाव थाबासो फैसा लायो आरोना इसोरो गोबां सेंग्रा सिख्ला दङ नै आं नुहुरजोब्बायानोखा फैखायोथ' इयाव गोबां मानसि फैयो आं मिथियोना भिडिअफोरावबो नुबाय थायो आङो मालायनि भिडिअफोराव दा टिकेटसो लागोन नामा बेखौ मिथिया ओरैनोथ' टिकेट लायाखैमोन साननैसो दा गोदान लागोन माबा गारिखौ सायाव दोननो ना इयाव दोननो गारिखौ सायाव दोननो ना इयाव दोननो पार्किंआथ' लाखायो आं इयाव हाबथ'लायलालै आं भिडिअ सिडिअ खालामबाय थायो एनि टाइम एसे खानै हाबनानै फट' थिखांना फैथोंसै मा थांबाय थानो इयाव जों आरो फैबाय थानाय लकेल जाहैबाय नायनो बाबाय आरो ट्रि हाउसआव फट' थिखांना फै ओइनो न'आ ओइनो माने जों इयावनो थागोन जों नेगोन ना नोंसोरखौ न'बा सोरबा हमना लांबा मानसि हमो दे इयाव आरो हमना लाङो मोजां फट' थिखांना फैबानो जाबाय न' सिङाव मानसि थायो बेलेग बिथिंगालि फुरा माने गारि सारि माने पार्किं खालामनायनि जागा इयो फिल्ड ओमफ्राय ब्रह्ममोनखौ आं नायनो थांनो होबाय आंथ' भिडिअ खालामबाय थायो इयाव खदाय आङो इयाव खालामथ'ला जिखुनु जायोनो आरोना ट्रि हाउसआ बर्थमान आंनिया माने ओजोंनिफ्राय फैयो दा बर्थमान नै हर जाबाय न'आव मोनफैनाया एसे मोनाबाय आरोना गाइस ओमफ्राय आङो ब्रह्ममोनखौ जा बिदाय होना फैबाय माने क'क्राझारनिफ्राय फैदोंना इसोर लामाफोरखौ सिनाय मोना आङो जा बावखुंग्रि थांनायावबो ब्रलानाव हर थादोंमोन दे ओमफ्राय आं बुंदो साननैबा सानथाम था आङो जोंहानावबाबो लाखिनायबाबो मोजां भिडिअ सिडिअ खालामनानैबाबो आरो नोंसोरखौ मोजां जायगायाव लांगोन होनना बुंदोंमोन आङो खिन्थु इसोर माने साडेनलि हरसे नामा बिदिनि थाखायल'सो फैदो होनदों आरोना आलासि जायोनो ओमफ्राय दा बर्थमान दोनना फैबाय ओमफ्राय आंनियानो न'आव फैनानै मोना फैबाय आरोना गाइस ओमफ्राय दा जियानो जाया मानो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय आरो टाटा बाय बाय गासैनिसिमबो गुड नाइट आंनि अल नुकुल फेमिलि गासैनिसिमबो गुड नाइट आरो आंनि भिडिअ बुंनाया जुदि माबाफोर मिस्टेक जादोंबा नोंथांमोना आंखौ निमाहा जाबाय गाइस अके बाय बाय लाभ इउ